এইভাবে কি ঢুকতে পারা যায় নাকি? কি কইতাছেন? এটা ঠিক করেন। মানুষের ঢুকতে লাগবো না। এইভাবে মানুষ কিভাবে এটা রাখছে? তারা পুলিশ দেখেন না, এটা দেখেন না। नौनि ग्रुप कुठे जायचं ना nasing Belai hambai hung kaham media no जों जास्ट बरबो ताबो प्राय मोटामुटी जों 6:30 बिसिङाव अनेक बरक गमाया दोनखा एवं फाइबो दङ तेबो गोबांमा तिनिनि तिनि बुथ काउंटिंग तिनि जत काउंटिंग जारा खाइनाय रक एवं कैंडिडेट रक बरक जत हाबबायका ताबो जरते 7 सिमी भ्यालट बरक गणिनाय आबन परे इंकाय ईवीएम 8 हইতে आरम्भ खायनाय अब सरकार हইতে साकलायजाक अबनि बागै जों खूब आशाबादी जों त्रिपुरा मथा हইতে दिनै बुबागारानि थैफांबाय जों ताकलाय जेखेबानो सरकार खायनाय अ सरकार जों आसुनाय अबथिनि बखाव चंमुं एवं बुबागारानि वानसुमुं एवं तिनि हास्तेनि जारा मुया सानाय तंनाय रक बरंनि बखाव अबनो नाजाक जे ताकलाय जों सरकार जों आसुनाय अबश्य क ताबो आपातत गनि बैखतुन गनि खाय जों 10 हইতে 11 टन बिसिं अलरेडी फाइनल उनथानाय अब तिनि हास्तेनि बर रग नाहालाय दङ जारा नग तंनाय जारा फातारो तंनाय चिन मुया सानाय रग बरक जतन ताबो मोबाइल जुग एवं मीडिया जुग बरक जतन आशा खाय दङ ताकलाय त्रिपुरा हास्तेनि बुबागारानि थैफांबाय जों सरकारा आसुनाय अ जिनिस जत बरनो सारा गुवाहाटी नि गोबांमा बरक आनो टेलिफोन खायरका ताकलायले कुबैनो त्रिपुरा हास्तेव बुबागारानि थैफांबाय जों त्रिपुरा मथा सरकारा आसुनाय हिनै
अब चंग हुई जत बरनो ए न्यूज टिका अबन बागै आं बेलाय बेलाय हामबाय चिनी जारा मीडिया जोंनो दिसाय तंनाय एवं जारा चिनी हास्टेव जारा नाय तंनाय रनो बरनो आं बेलाय हामबाय याफारो आं एमडीसी हिसाब आसारामबारि एवं तामहिना हालहालि आसारामबारिनि एमडीसी हिसाब आंबो बोखाव चंगो ताकलायले जेखायफानो चिनी त्रिपुरा मता बुबागारानि दैफांबाय जों सरकारा आसुंनाय हामबाय सार निनि थानि काइसे सोंमुं जे 42 ता त्रिपुरा थानिङै बातायलाय तंमानि तिनि तो रेजा लंनाय आ 42 नि बिसिङाव बुसुरक मानि निनि बोखाव खाचं आं चंगो जे ताबो निचे जों 31 तार मत मानाय आमन बिसिं बर काटचाट खायखाने हयतो किसे कन्फार्म मानो तो 31 32 ले चिनी आसाव বিশ্বাস दं हामबाय